खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बिजनि दखरा एबसुनि सिङाव थानाय मालिपारा दालाइ एबसुनि आफादगिरि महरै बिबान लानानै खामानि मावबाय थानाय उकिल दैमारि बिथाङा मैया फुंबिलिनि 5:30 रिंगासो समाव अबथिरायै जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा हां लानायाव जेंना नुजाथिनानै बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ खहा जायो। बिथांनि बेबादि अबथिरा जिउ खहा जानाया बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आलफा सातिनि केडार बिजय असमखौ हमदों टंला पुलिसआ। बे हमजानाय बिकास असमनिफ्राय पुलिसआ गासै मोन 55 गोथां गुलिफोर आरो थरनै ग्रेनेड, डिटेनेटर आरो गोबां बेफ्रुहोग्रा मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों। सनाइपतनिफ्राय हमनो हादों आलफा सातिनि केडार बिजय असम उर्फे पापु कचखौ। मख'नो गोनांदि थांनाय 2029 मायथाइयाव सेन्ट्रेल मलनि बेफ्रुहोनायनि मास्टारमाइन्डमोन बिजय असमआ। बिजय असमआ जेलाव थानाय समावनो गोदान आफाद जोनोम होदोंमोन। बे आफादनि मुङानो जादों रिभलिउसनारि फ्रन्ट अफ ग्रेटार आसाम। बे गोदानै दाजानाय आफादनि 3 केडारफोरखौबो हमदों पुलिसआ। बे हमजानाय केडारफोरखौ बाक्सानि पिंकु सिल, चिन्मय लहकर आरो गुबुन सासेखौ बिजय बैश्य होननानै सिनायथि होदों। फैगौ 18 नबेम्बराव खोथा होखानाय बादियै क'क्राझाराव जुबिन गार्गनि मुङै गोसोखां पार्क आरो जुबिननि मुसुखानि अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय खोथा होदों हाग्रामा महिलारी बिथाङा। बेनि अनगायैबो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बै सानखालि 2 लाख सुबुंनि थुबुरजों जयै जुबिननि थार बिजिरनायखौ नागिरनानै मायाबिनि मेथाइखौ रोजाबगोन। उदालगुरि सनाय फेरगाव गामिनि बायग' बसुमतारी बिथाङा गोमानानै दङ। उदालगुरि सनाय फेरगाव गामिनि बायग' बसुमतारीया अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थांदोंमोन, नाथाय थांनाय 6 नबेम्बराव राजमुन्द्राय रेलवे स्टेशनाव ओंखारनानै बहाबा गोमानानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला बायग' बसुमतारीया गोसोआरि बिथिङाव लोरबां जानानै खारलाबायनाय जादोंमोन आरो सावगारियाव होनाय बायग' बसुमतारीखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 8761047248 बे नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा। क'क्राझार पुलिसआ सानमारि ओनसोलाव हरनि मोनसे गोख्रों सिग्रोमनायाव आयेन बेरेखा जुवा गेलेनायाव लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमनो हायो। बेजों लोगोसेनो बे 2 हमजानाय सुबुंफोरनिफ्राय लोगोसे नोगोद रांफोर, गेलेग्रा आगजु आरो गोबां गारिफोरखौबो बोखांनो हाबावदों। जनायाव दुथां सुबुंफोरा थैनाय मैदेरनि हाथाइखौ दानख'नानै लानानै थांदों। जनायनि बग्रिगुरि फोथारनि गुदु हाग्रा गेजेराव मासे गोथै हाग्रानि मैदेरखौ नुसननायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बे थैनाय मैदेरखौ नुनायनि उनाव जनाय हाग्रा बिफान आरो पुलिसनो खौरां हरो आरो उनाव जाथाय जानाय जायगायाव थांनानै थैनाय मैदेरनि गोथै सहखौ बोखांनो हायो। जनाय हाग्रा बिफाना फोरमायथिनाय बादिब्ला थैनाय मैदेरा 15 बोसोरनि आरो दुथां सुबुंफोरा थैनाय मैदेरनि हाथाइ थाइनैखौ दानख'नानै लांदों होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बे समावनो जनाय जुनाद सावस्रि बिफाननि मोनसे हानजाया जाथायथिलियाव थैनाय मैदेरखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय जागायजेनो। नाथाय दासिम मैदेरनि थैनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो सेम्पल बुथुमनाय आरो फरेनसिक आनजाद खालामनायनि उनावसो जाथायनि गासैबो फोरमायथिया सोराङाव फैगोन होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननि मावथिफ्रा। तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों 2 सेंग्रानि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला बे 2 सेंग्राया भुटाननिफ्राय खामानि मावनानै न'फारसे फैबाय थानाय समावनो कुमारिकाटानि भाङाआलियाव भुटाननिफ्राय उल्था दिगजों फैबाय थानाय गंसे गारियाव सौग्रावनानै जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय 2 सेंग्राखौ काउली चन्द्रनगरनि सुमन दे 25 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ 23 बोसोर बैसोनि पुतुल चक्रवर्ती होननानै सिनायथिनो हादों। जाथाय जानाय खौरां मोननाय उनाव पुलिसआ थांनानै गोथै देहाखौ बोखांहैयो। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गुवाहाटीनि सनापुराव फैगौ 10 नबेम्बराव सिसिटुवानि हेंथा सोमावसारनायाव गासै आसामनिनो मोनफ्रोमबो ट्राइबेल हारिफोरनि माहारियारि आफादफोरखौ मैखोमै बाहागो लानो थाखाय खावलायदों बिटिआर क'अर्डिनेसन कमिटि ट्राइबेल संघनि आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथि बावदों दि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायाव एनअसि हरनाय एबा मदद होनाया राजखान्थिनि सानस्रिजों बुंदों जानांगौ, नाथाय बिथाङा सिङाव बे खामानिखौ मावनाय नङा होननानै जों मिजिंथिदों। मोनद' हारिनो एसटि खालामनो नागिरनायनि हेंथायै सिसिटुवा एबा ट्राइबेल संघनि जेफोर हेंथा सोमावसारनाय बेयाव बिथाङा हेफाजाब होगोनखौ जों मिजिंथिदों होननानै बुंथिबावो बिथाङा। मानव गेदेर हाग्रामा महिलारी बिथाङा 6 जनगोष्ठीनि जनजातिकरण खालामनायाव बिथाङा एनअसि होदों, बिथाङा मदद खालामदों, बे बाथ्राखौ नोंथांमोना दिनैबो सोंबाय थायो। नाथाय जों बेखौ बुंनो सानदों मानगोनां हाग्रामा महिलारी बिथाङा निश्चय राजनीतिक भाबै बे बाथ्राखौ बुंदों एबा राजनीतिक खारनाव बुंदों, नाथाय बिथाङा
सिङाव बे खामानिखौ मावनाय नङा होननानै जों मिजिंथिदों आरो बिथाङा 6 जनगोष्ठीनि जनजातिकरणनि हेंथायै CC2 एबा ट्राइबेल संघनि जेनिखि प्रतिबाद खालामनाय बे प्रतिबादाव जोंखौ मदद होगोन जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सेराव खाथियाव गसंनानै बिथाङा जोंनि बे प्रतिबादखौ जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों बिथांखौ मानोना बिथाङा सासे हारिनि गोख्रों सासे बिथाङा दैदेनगिरिमोन बे हिसाबै बे बाथ्राखौ बिथाङा साननानै जों प्रतिबादखारिजोंनो बिथाङा लोगो जानानै जोंनि प्रतिबादखौ जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों।